everyone खुलुमबाय गासिबो आरोना नोंथांमोनखौ बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना स' जोंनियाहाय माने ट्रेनिं जादों आरोना माने जागोन बहुत माने गोबावनिफ्रायनो माने एप्लाइ खालामना दोन्दोंमोन आरोना लास्ट इयारावनो थ' दायो 2023 आवनो खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बे दा 2024 नि दायो मे मासावहाय जोंनिया माने गासै सामानफोरा माबा जाजोब्बाय आरोना मोनफायजोब्बाय ओमफ्राय ग्रुपआबो रेजिस्टार जाबाय आरोना थ' दायो जोङो जाहा माल माथा सफायजोब्बाय लायरे ओमफ्राय दायो नै मैया सफायदोंमोन ओमफ्राय माखासे फिटिं खालामजोब्बाय ओमफ्राय दा दिनैहाय सोंनायनि दङ आरोना ओमफ्य सोंनो नागिरदों आरोना थ' आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' नायनानै थाङोब्ला आरो बे भिडिअ नोंथांमोननि थाखायबो माने इउजफुल जागोन ना सोरबा माने सोलोंनो गोसोबा बा सोरबा आदा रोंना थानायफोरा माने आं गासै माने सोलोंनाय सोंनाय गासैखौबो आपडेट होगोन आरोना आङो नोंथांमोननो आङो जेसेहाय देखायलांबाय थागोन आरोना थ' नायलांबाय थादों आरोना सोरबा माने आदा सोलोंनानै थानायबो दङ जानो हागौ खिन्थु जोंनि भिडिअनि गेजेरजों सोरबा माने रोङो बेखौ आङो आसा खालामदों आरोना रोंलाङो नायनानै बेखौनो आं नोंथांमोननो आं जेसे हायो जोंनि गासै मावनाय सोलोंनाय गासैखौबो माने शेयार खालामलांबाय थागोन आरोना देखायलांबाय थागोन ओमफ्राय जोंनिया ग्रुपआवहाय 15 जन दङ आरोना 15 जन दायो जोङो ट्रेनिं लागोन आरोना ओमफ्राय दायो गासै खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरोना थ' ट्रेनिं होग्रायाबो जोंनिनो बे उदालगुरिनिनो आरोना दायो जों माने सोरबा मुस्रा सानाय ना मा होनो बेफोरबायदि सागासिनो आरोना माने आंबो रोङा फार्स्ट टाइम एबारसो सोलोंगोन आरोना बेखायनो आंबो सोलोंनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आङो शेयार खालामलांबाय थागोन आरोना नायलांबाय थादों ना नोंथांमोननो जेसे हायो देखायलांबाय थागोन बाहायबाय आरोना बै आगरनि मोनसे दाहाल ओमफ्राय नैबिथिं मोनसे आरोना बेयावबो आरोना बेयावबो ओमफ्राय नैबे बेयाव इसान सोंगोन आरोना सोंगोन बेयो जोंनि फोरोंग्रा आरोना जों बनायगासिनो सोलोंग्राफ्रा आयै मासे गोलाव गोलाव आसि सोदों बिमाया नाहायसो ट्रेनिं लानायफोर ट्रेनिं लागोन आरोना तारहाला गंथाम ओमफ्राय बेयो हि सोंगोन माल माथा लाना फैनानै दिनैहाय ट्रेनिं जासिगोन आरोना दिनैनिफ्राय ट्रेनिं आरोना नै बिसोरो फार्स्टनिफ्राय खोब लायगोन आं माहाबा खल' सोरानियावबा न' खाथिनियासो लायनांगोन दा मालायनियावलाय माहा नै गासैबो माने फार्स्टआवहाय साफा खालामना लाग्रोजोबदों आरोना साइन्स सोलिदों आयौ सोर हायखो नोंलाय टिचार आरोना जोंहा सोलोंग्राफ्रा हायबाय खुन्दुं आरोना दिनैनिफ्राय स्टार्ट आरोना सोंनाय मानाय ट्रेनिंआ ना नोंसोर थैबा नायनांगौ माथो थैबाला गोसोखांनानै नै हमना होग्राया बेबायदि सोनानै लाजोब्बाय आरोना खुन्दुंखौ सानानैहाय सोना लादों आरोना थ' गथै बेयावहाय
100टा दङ आरोना 100टायाव सोजोबगोन आरो खिन्थुबा दायो सोंनायनिया 48टा पिस नांगोन आरोना माने बेबायदिया 48टा बेखौनो सागासिनो आरोना गंसे लगायनो बिराद प्रब्लेम जादों आरोना टाइमा बिराद थांदों ओमफ्राय खिन्थु हाखवाखै आरोना जोंनिया गासै दा जाहांबाय Maku. जाजोब्बाय आरो माने बाहाय जाहांबाय आरोना सानसुं दंबावो सिगां सागासिनो बारा आदाया बायदि बानायसै Nasi tepat dah hari ini. Arnai jagoan arna pas tahun berarti arnai agur arnainya agur ini jagoan raya beb gana